चीन हादराव गोदानै कर'ना भाइरास मोननाय जादों। बे गोदानै मोननाय कर'ना भाइरासआ आथिखालाव सोलिफुबाय थानाय कर'ना भाइरास क'विड-19 निख्रुइ गिथावसिन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे गोदान भाइरासनि मुंखौ कर'ना 2.0 मुङै मिथिनाय जादों। बे गोदान भाइरासजों दासिम 1541 सुबुङा जिउ गोमानांबाय। बिगियानगिरिफोरा दासिम बे गोदान भाइरासनि जेबो गुमुर मिथिनो मोननो हानाय जायाखै। थांनाय हरनि बारहुंखाजों गोबां जायगाफोराव न' बां सिलिंखार जानायखौ नुनो मोन्दों। बे बारहुंखाजों चिरां जिल्लानि गान्दा बसुमतारिया गोब्राबै जखम जानायनि खौरां मोननाय जादों। गान्दा बसुमतारिया दंफां बायसिन जानानै गोब्राबै जखम जायो। अदालगुरिनि गोबां जायगाफोराव बारहुंखाजों न' बां सिलिंखार जानायनि खौरां मोननाय जादों। बारहुंखाजों गोबां जायगायाव दंफां बायसिननायनि खार'नाव मोब्लिबा बन्द जानो हागौ। बारहुंखाजों गोबां जायगायाव दंफां बायसिननायनि खार'नाव मोब्लिबा बन्द जानो हागौ। गोबां ओनसोलफोराव बारहुंखाजों सिलिंखार जानाय नुथायफोरखौ जों फारियै दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। आसामनि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बारहुंखाजों सिलिंखार जानाय गोबां जायगाफोराव नायगिदिंहैदों। लकडाउननि समाव गैजारोङै सुबुंफोरा न'आव थानानै दिन बारहोनो गोनां जादोंब्लाबो बारहुंखाजों न' बां सिलिंखार खालामजानानै गैजारोङै सुबुंफ्रा गोबां खैफोदाव गोग्लैदों होनना मिथिनो मोननाय जादों।